खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTCआव राजखान्थिनि हिंसायारि जाथाया दासिमबो जोबनानै थाङाखै। फिन आरोबाव सासे BJPनि दैदेनगिरि बिपुल सोरखारनि न'आव गाग्लोबनाय जाथाय। नखरनि सुबुंफ्रा मिथिहोनाय बादिब्ला हरनि 9 रिंगासो समाव सिनायनो हायै दुथां सुबुंफ्रा फैनानै बिपुल सोरखारनि नखराव हाबनानै गारि बुफायदों आरो नखरनि बायदिसिना मुवा बेसाद न'नि खिरखि आयना आरो फेन बायदि बेसादफोरखौ सिफायनानै गालांदों। बे जाथाया जादों बिजनीनि 1 नं अग्रंआव सोमजिदों। फोरमायथिनो गोनांदि बिजनी बियाबाव एनडीएनि बिजाथि अरुप कुमार देआ गोबां पदआव देरहासारनायनि उनावनो सानैसो सुबुंफ्रा बिपुल सोरखारखौ माना सेरफां BJP मण्डल आफादगिरिनि बिबानखौ एंगारनांगौनि थाखाय हुमखिबो होदोंमोन होननानै मिथिहोदों। जायखौ लानानै बे गाग्लोबनाय जाथायाव बिसोरनिनो आखाइ थानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। चिरांनि बिजनी उत्तर सिलबारियाव जाब्रबथाय खालामनानै सानै बिसि फिसायखौ बुथारग्रा सेंग्राखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। मख'नो गोनांदि थांनाय शुक्रबारनि मोनानि समाव गंसे AS26F2229 नम्बरनि गंसे गोबां गोख्रैथिजों फैनाय स्विफ्ट गारिया खारबाय थानाय गंसे स्कुटि गारिखौ सौख्रांफैयो, जेराव बे गिख्रंथाव जाब्रबथायाव स्कुटियाव गाखोनाय सानै बिसि फिसाया गोब्राब जोखोम जानानै बिसिया जायगायावनो जिउ गोमायो। बिसि फिसाय सानैजों लोगोसे बिथांमोननिनो सासे उन्दै फिसाजोआबो बे जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जायो। जाथाय जानायनि उनाव गोब्राब जोखोम जानाय फिसायजों लोगोसे उन्दै फिसाजोखौ फाहामथायनि थाखाय लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय बिफाया देहा फाहामसालियावनो जोबथाहांबोयो। मिथिनो हानाय बादिब्ला बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सानै बिसि फिसायखौ अनामिका पाटगिरि राय आरो राहुल राय होननानै सिनायथिनो हादों। फोरमायथिनाय बादिब्ला राहुल रायआ CSFआव साख्रि मावोमोन। बिथाङा साननैसो सिगाङावसो न'आव फैदोंमोन। जाब्रबथाय जानाय सानखालि बिसि फिसाय सानैबो गंसे मन्दिरनिफ्राय फैफिनबाय थानाय समावनो सिलबारियाव जाब्रबथाय जादों। जाब्रबथाय खालामनाय सेंग्राया खारखोमानानै दंमोन, नाथाय पुलिसआ बेनि सायाव गोख्रों संदाननानै बे जाथायनि दायनिगिरि अरुप बसुमतारीखौ एरेस्ट खालामो। आसाम पुलिसआ मोनाबिलि समाव मोनसे गोख्रों अपारेशन खालामनाय समाव डकाइत हानजानि मास्टारमाइन्ड राजिबुर रहमानआ गोब्राब जोखोम जादों। मिथिहोनाय बादिब्ला नगावनि मरिकलं ओनसोलाव बे डकाइतनि मास्टारमाइन्ड राजिबुर रहमाननि हानजाया सासे सुबुंनि नखराव हाबनानै गोबां बेसेन गोसा सना गहेनाफोरखौ खावनानै लाबोनायजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरखौबो बुनानै जोखोम खालामदोंमोन। पुलिसआ बे डकाइतनि मास्टारमाइन्ड राजिबुर रहमानखौ हमनानै बे खावनाय जाथायाव आरो सोर सोर लोब्बा दङ बेखौ संदाननो थाखाय डकाइत राजिबुर रहमानखौ लोगोआव लाफानानै मोनसे अपारेशन खालामनायखौ जागायदोंमोन। नाथाय बे अपारेशननि समावनो पुलिसनि गारिखौ गुबुन गंसे गारिया सौख्रांनायनि जाहोनाव डकाइतनि मास्टारमाइन्ड राजिबुर रहमाननि फारनै आथिं आरो फारसे आखाइया गोब्राब जोखोम जायो आरो सानै पुलिस जवानाबो जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। निउ बङाइगावआव सासे सुबुंखौ सिग्रोमनानै खमैबो 4 कौटि रांनि सनाफोरखौ हमनो हादों। JRPनि मोनसे दैदेननाय हानजाया सिग्रोमनानै तिनिसुकियानिफ्राय मुम्बाइ फारसे थांनो नाजानाय समावनो बे सनाफोरजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंखौ प्रवीण सिन्हा होननानै सिनायथिनो हादों। ঘটনাটো হৈছে কিছুদিন আগৰ পৰাই এইটো আৰম্ভ হৈছে। যোৱা কিছুদিন আগৰ আমাৰ যিটো MLA ইলেকশ্যন গ'ল, বিধায়কৰ ইলেকশ্যন গ'ল, এই ইলেকশ্যনৰ আগত আমাৰ সঠিক মাতে চলি আছিলে। মই ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ এটা মণ্ডল সভাপতি হয়, কিন্তু এই ইলেকশ্যনৰ আগলৈকে সংগঠন ভালকৈ চলি আছে বা সামাজিক জীৱনত ধুনীয়াকৈ চলি আছে। কিন্তু যেতিয়া আমাৰ ইলেকশ্যনটো গ'ল, ইলেকশ্যনত দেখা পালোঁ যে আমাৰ NDAৰ কেণ্ডিডেট, আমাৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ কেণ্ডিডেট জিকি গ'ল। জিকি যোৱাৰ পাছৰে পৰা এই কিছুমান উপদ্ৰৱ কৰা ল'ৰাই, আৰু এইখিনি দলৰ কাৰ্যকৰ্তা নহয়, কিন্তু এনেহেন হৈ আছে তেওঁলোকৰ এতিয়া দায়িত্বহে লাগে, ডাঙৰ দায়িত্বহে লাগে। এতিয়া কাম নকৰিলে বা দলৰ পৰা নিদিলে তো দায়িত্ব পোৱা নাযায়। দায়িত্ব সিয়ে পায় যাক দলে দায়িত্ব দিয়ে। এইটোতো মই দিয়া কথা নহয়, মইতো এই দায়িত্বটো কোনো ইচ্ছা কৰি লোৱা কথা নহয়। কিন্তু তেওঁলোকৰ কথাটো হৈছে যে MLAৰ হয়তো চিনাকি থাকিব পাৰে, নাথাকিব পাৰে, মই সেইটো ক'ব নাযাওঁ। কিন্তু কথাটো হ'ল মই যি মণ্ডল সভাপতিৰ দায়িত্বত আছোঁ, তেওঁলোকে মোক থ্ৰেটেনিং কৰি হ'লেও, মোক ভাবুকি দেখুৱাই হ'লেও মই ৰিজাইন দিব লাগে, মোক প্ৰেছাৰাইজ কৰি আছে, মই ৰিজাইন দিব লাগে। এই দায়িত্বটো হয়তো তেওঁলোকে পাম বুলি ভাবি আছে, কিন্তু দলৰ দায়িত্ব দলে নিদিয়ে, সেইটো তেওঁলোকে নাপায়। এই ঘটনাৰ পৰা সূত্ৰপাত হৈ এই যোৱা ৰাতি আমাৰ ঘৰত আহি কেইজনমান ল'ৰাই আহি খিৰিকী ভাঙিলে, আমাৰ গাড়ীৰ গ্লাছকেইটা ভাঙিলে আৰু বহুত কিবা কিবি নষ্ট কৰিলে। আৰু এনেকৈ চেষ্টা কৰিছে যাতে মই ওলাই অহাৰ লগে লগে মানে মোকে এটাক কৰিব, কিন্তু মই ওলাই নাহিলোঁ, ঘৰৰ মানুহখিনি ওলাই আহিল। তাৰপিছত মই মানে ঘৰৰ মানুহৰ ওচৰত আহিলোঁ, সেইকাৰণে মই ৰক্ষা পৰিলোঁ।